आं रावखौबो केयार खालामा सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा जायफोर एबसुनि बिबानगिरिफ्रा पलिटिकेल फिल्डआव पलिटिकेलनि खामानिफोरखौ आन्दैयै सिरि सिरि मावबोबाय दं एबसुनि बिबानखौ लानानैबो बैफोर एबसुनि बिबानगिरिफ्रा हानायमानि थाबैनो एबसुनि बिबाननिफ्राय रिजाइन होनांगौ लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि माखासे गोरों लाइमोनफोरखौ चान्स होनांगौ दिनैनि बे स्टेजआव बे स्ल'गानखौ जों मानो खोनानो मोनखो जे एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु बेफोरबायदि स्ल'गानखौ जों खोनानो मोनामोन बेखायनो फैबाय थानाय समाव एबसुनि जिथु गोथार महर गोथार जा सानस्रि बेवहाय जेन गोसोम दागो नाङाथों बिनि थाखाय फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि बै गोरों लाइमोनफोरखौ सुबिदा होदो चान्स होदो एबसुआ रावनिबो बिमा बिफानि सम्पति नङा एबसुआ जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सम्पतिसो मिथिबाय बेखायनो सोरबाफोर जुदि एबसुनि बिबान लानानै गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि जुदि बाहायनो सानदोंब्ला बे लामानिफ्राय खिन्थु गोजानाव थाखा जोंनि हारिनिफ्रायनो ओरैबायदि बर' फिसाफोर दङ पलिटिकेलि आरो नन पलिटिकेलि जायफोर बर' फिसाफोरानोखि गुबुन हारिनि मानसिफोरजों आन्दैयै सिरि सिरि सिखावै आखाइ गोरोबलायनानै गावनि हारिखौनो गादबबोनायाव गावनि हारिखौनो सिलिंखार खालामहोनायाव सिं सिं हेफाजाब होबोदों बै गुबुन हारिनि माखासे मानसिफोरजों नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन नाथाय जोंनि बर' हारिखौ गाख्रेबबोनो नाजाबोनाय बै गुबुन हारिफ्रा नन पलिटिकेलि फिल्डजों साक्सेसफुल जानो हायाखै लोगोसे बिथांमोना दिनैनि बे स्टेजआव पलिटिकेल फिल्डनि गेजेरजों 10% 20% साक्सेसफुल जानो हाबाय जेरावनोखि दिनैनि बे स्टेजआव बिटिआर एकर्डनि उनावहाय नोंथांमोना गासैबो सावगारिखौ एसेब्लाबो हमदांनो हायो माखासे ओरैबायदि जारिमिनारि मायथाइफोर थांबाय बैफोर मायथाइफोरखौ दिनैनि स्टेजआव जों जुदि गोसोखाङोब्ला जोंनि मोदोमनि दोंफ्रोमबो खोमोन्दा थिया थिया जाजोबो ना गुरनो थांनाय बर' सिख्लाफोरखौ मुस्लिम सेंग्राफोरा होसो होसो सासे सिख्लाखौ हमनानै जिनाहारि खालामनानै बिनि गोदनाखौ हाफ्लंनानै बिखौ बुथारना दोननाय जायो जेब्ला बिमा आरो फिसाजो आलासि जानानै फैबाय दंमोन अब्ला लामा ससेयाव मुस्लिम हौवाफोरा लामा गाथेनानै बिनि फिसाजोखौ जिनाहारि खालामनानै बिनि गोदनाखौ हास'नानै दोननाय जायो रेप खालामनानै बिनि गोदनाखौ दंफाङाव आलायनानै दोननाय जायो लोगोसे गोबां बायदिसिना बाथ्रा आरो रिसेन्टलि बिटिआर एकर्डनि उनाव जों जुदि खोनानो मोनदोंब्ला जिनाहारिनि मुङाव दिनै दुधनैयाव जालांनाय जाथाय जेरावनोखि गावनि बिनानावनि रेपनि जाथायखौ बे कालप्रिटनि न'आव बे रेपिस्ट जायबा रेप जिनाहारि खालामग्रा बे मुस्लिमनि न'आव बिदाया खबर लानो थांनायावनो बे रेप खालामग्रानि न'खरा बे जोंनि बर' यांस्टार जिनाहारि खालामजाग्रानि बिदाखौ नायगार सेखा रुवाजों देथारनानै बिखौ फोथैबावो अब्ला दिनैनि समाव दिनैनि स्टेजसिम जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि जिनाहारि खालामजाबोबाय बै जिनाहारि खालामग्राफोरा दिनैयो खावसेया दिनैयो गोसो बायदि उदां फोथाराव गिदिंगासिनो दङ आरो बिनि खावसेया दिनैयो जोबथेसालियाव जोबजानानै दङ नाथाय जेरैबायदि साजा मोननांगौ बेफोरबायदि साजाखौ दिनैनि स्टेजसिम मानो होनो हायाखै मानो मोनहोनो हायाखै बेसो जादों दिनैनि स्टेजआव मोनसे बयनिख्रुइबो देरसिन सोंथिया रायजो राजा नोंथांमोन मोनसे साननो गोनां बाथ्राया बेसो जे जाय हारिया जोंनि बिमा माहारिखौ दिनै जिनाहारि खालामनानै फोथैयो जाय हारियानोखि जोंनि हारिनि दिनै सुथुर बे हारिनिनो सुबुंफोरजों जोंनि हारिनिफ्राय ओरैबायदि सानैसो हिन्जाव माहारिफोर दङ जायफोर हिन्जाव माहारिफोरानोखि बैसोरजों आन्दोयै गाज्रि देहायारि सोमोन्दो लाखियो बैसोरजों आन्दोयै मोजां मोनखुमालायना बिसोरजों खारफालांनानै बहाबा दिल्ली बम्बाइआव फानजाहैनाय माखासे गोबां जाथाय जारिमिनफोर जोंनि गेजेराव जानानै थांबाय जारिमिनावनो रोखा फोरमान दङ जे बे हारिया जोंनि हारिनि सुथुर दिनै जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि सानैसो बर' हिन्जाव माहारिफोर दङ जायफोर सानैसो बर' हिन्जाव माहारिफोरा दिनैयो जोंनि गासै बर' हिन्जाव माहारिनि महर मुस्रियाव दिनै गोसोम दागो फोनांगासिनो दङ अब्ला दिनैनि स्टेजसिमहालागै जों जुदि जोंनि गावनि सेन्टिमेन्टखौ जुदि लानो रोङाब्ला जों मालाबाबो इउनाइटेड जानो हानाय नङा लोगोसे इउनाइटेड जानायनि माखासे आदब खायदाखौ जों मालाबाबो रोंनाय नङा नाथाय दिनैनि बे स्टेजआव जों मा नुनो मोनदों जोंनि हारिनिनो ओरैबायदि पलिटिकेल लिडार जाय पलिटिकेल लिडारा पलिटिकेलनि पावारखौ ओरैबायदि इलिगेलि बाहायनाय जों नुनो मोनदों जेरावनोखि
गावनि बर' फिसाफोरखौनो इफेक्शन खालामनाय माखासे नुथायफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। दिनै जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाफोराव थानानै दिनै जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाफोरखौ दखल खालामना लानानै आरोबाव जोंनि बर' बिमा माहारिनि सायाव जोंनि बर' हिन्जाव माहारिनि सायाव जिनाहारि खालामनाय बायदिसिना रोखोमनि गाज्रि बेबहार खालामनाय बे गुबुन हारिनि माखासे मानसिफ्रा माबोरै चान्स आरो सुबिदा मोनखो आरो दिनैनि समाव बयनिख्रुइबो लासिंसिं बाथ्राया मा जे जोंनि हारिनि गेजेराव जोंनि बर' हिन्जाव माहारिनि जेसेबांखिनि जिनाहारि जालांबाय जिनाहारि खालामग्राफ्रा सासेबो माने जेरैबायदि पानिशमेन्ट मोननांगौ बेफोरबायदि पानिशमेन्टखौ एक्चुअलि मोनाखै। जेसेबांखिनि बर' हिन्जावफोरखौ रेप खालामना जिनाहारि खालामनाय बुथारदों गासैखौबो ओरैबायदि गाज्रि लेभेलाव बुथारदों ना नायथाव जायो ना बुंथाव जायो। दिनै जोंनि हायाव थानानैनो आरो जोंनि सायावसो आरो अयथासार खालामनो नाजाबोनाय बायदिसिना बाथ्रा ना बेखायनो मोनसे बाथ्रा खावलायगोन आङो जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दङ बैफोर पलिटिकेल लिडारफोरा फैबाय थानाय समाव पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जायफोर पलिटिकेल पावारखौ बाहायनो थाखाय सुबिदा मोनो बैफोर पलिटिकेल पावारफोरखौ बे जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाफोराव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दखल खालामनानै लाबोदों बा दङ बैसोरखौ इफेक्शन खालामनायाव बाहाय। खुलुमबाय जे बर' हारिनि जे बर' बिमानि। This land is our land. This land is our land. We are also Indian. We are also Indian. We follow democracy. We follow Gandhiji. We want solution. We want solution. No solution, no rest. We want justice. We want justice. No. Permanent high, high. Narendra Modi ji high, high. Bharat Sarkar होशियार. Bharat Sarkar होशियार. Assam Sarkar होशियार. Assam Sarkar होशियार. जोङो सरकारनि इसेबो जोङो गिदिर गोलाव जाबोबाय सारमोना गोबां देरहाबोबाय राजा जानो मोनबाय जोंनि बर'नि गेजेराव अब्लाबो जों नायफिनजानायखौ मोनाखै नाथाय नायफिनजानायखौ मोनिलाय दिनै जोङो बे हाग्रा हायावनो खामिनानै थाफैखाबाय जोंनि आथिं आखाइ जोंनो होखानाय दोहोनफोरखौ दिनै जोङो बाहायनानै जोङो बेयावनो थैस' थांस' रायजो जानोसै होननानै फैखाबाय जों आरो जेरावबो थांनो हाला सारमोना अननानै जोंखौ जोंनिनो हारि जोंनिनो ट्राइबेल होननानै जेन जोंखौ अनखाङो जेन जोंखौ जोंनि जे खहा जाबाय जोंनि खहा जानायफोरखौ थाबैनो राहा लामा लागोन होननानै आसा खालामो सारमोनखौ जोंनिनो बर' बिमा जोंनिनो बर' फिसा जेन सानखांफिनो जोंखौ नायफिनो आरो जोंनि बे नाराव मिराव गाननो जोमनो दिनै जोंहा न' बां दिनै बायला जिला जालांबाय जेन जोंनि थाखायबो जेन अनखांफिनो राहा लामा लाफिनो आंनि खावलायनाया बेनोसै।